फाइनाल सेन्टार स्कुलाथ' बैनो एग्जाम होग्राफ्रा गोबां दंफैसै नै। ओमफ्राय रायजोफोर, आङो नोंथांमोननियावहाय मोनसे कुइसनसो खालामनो सानदों। रायजोफोर, फंनैसो गोनां बाथ्रा लानानै आङो बे भिडिअखौ लाना फैलायबाय। बे गोनां बाथ्राया मा, बेखौ भिडिअनि जोबनायाव नोंथांमोना बुजिहैनो हागोन। आथिखालावहाय जोंनियावहाय सोलोंथाइ बिथिङावहाय एकदमबारे जौगाबोगासिनो दङ, नाथाय बिनि गेजेरावबो बिराद गिदिर गिदिर माखासे गोरोन्थिफोरखौ जोङो नुनो मोनदों। आथिखालाव सोरबा माबा मोनसे गिदिर फरायनानै पास जालाङोब्ला जोंनिया ससियेल मिडियायावहाय मोजाङै बाइट लानो थाखाय थाङो। दा बेफोरावहाय जोङो नुनो मोनो आरो मिथिनो मोनो जोंनियाव मा खमि जालांदों। निस्सय बे बाथ्राखौ जों जेसेबांनाखि सानदों, बिनि बांसिन जोंनि इन्टेलेक्सुयेल गेदेरमाफोरा सानदों जानांगौ। दा रायजोफोर, आङो बिनि सायावनो शेयार खालामगोन। नोंथांमोना कमेन्टआव बिलकुल फोरमायहरनो दाबाव। दा मेन टपिकआव थांनायनि सिगां सिगां आथिखालनि लेटेस्ट आपडेट आङो नोंथांमोननि थाखाय लाना फैदों। बिनि सायावबो नोंथांमोना बिलकुल कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोना नायनानै लाग्रोब्लानो जाबाय। जोंनि थुक्राझार सेन्टारनि HSLC exam लिरग्रा थावनि बियो स्कुल। ओमफ्राय नेग्राफ्रा बिराद गोबां दंफैयो नै, स्टुडेन्टफोरबो। थुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुल। ओमफ्राय दा एग्जाम होग्राफ्रा गोबां दंफैसै नै। ओरैबो बिमा बिफाफ्रा नेफैदों। ओमफ्राय रायजोफोर, आङो नोंथांमोननियावहाय मोनसे कुइसनसो खालामनो सानदों। माने जोंनि चिरां जिल्लाया टप पजिसनाव थांफेरा थांफेरा थांनाय समावहाय खनसे थांबाय टप पजिसनाव। ओमफ्राय देग्लायनि बोसोराव सोर बबे जायगानिया थांगोन, नैबेखौसो आं सानदों। आरो माने आसामावनो नाम्बार वानाव जोंनि चिरां जिल्लाया गोग्लैदोंमोन दै थांनाय समाव। ओमफ्राय देग्लायनि बोसोरावहाय जुदि टप पजिसनाव थाङाब्ला एसे मिनिथावना जानायसै आरोखि। ओमफ्राय फोथायनाय दं 100%, माने जोंबो कनफिडेन्स दं स्टुडेन्टफोरखौ लानानै देग्लायनि बोसोरावबो जोंनि चिराङा थांथारगोन। ओमफ्राय नोंथांमोनाबो कमेन्ट होदो, देग्लायनि बोसोराव साबसिन सोर माने टप रेंकआव लाखिगोन, बेखौ कमेन्टआव बुंहरोब्लानो जाबाय। आरो जेसेबांनाखि एग्जाम लिरदों, गोरबोनिफ्राय साबायखर आरो कंग्रेचुलेसन जासिहरो। मोजाङैनो बयबो पास खालामनो हाथों। रायजोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिनो मोनखो, कमेन्ट खालामहरोब्लानो जाबाय। दानिया फैदो मेन टपिकआवहाय। जोंनियावहाय दिनै गोबां गिदिर गिदिर माने फरायनायाव जौगाबोनायखौ जोङो नुनो मोनदों। आङो डाइरेक्टलि भिडिअ फुटेजबो आङो लाबोलिया, नोंथांमोना निस्सय नायजोबदों जानांगौ। बियो दिनैनिल' गोदान बाथ्रा नङा, बियो सिगांनिफ्रायनो जाबोबाय थादों। दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि बेक्तिफोर दङ, गाव गावनि गथ'फोरखौ गावनि बर' रावखौनो सोलोंहोआ, माने गावनि बर' रावखौनो सनमान होआ। ओमफ्राय जेब्ला साक्सेस जाखांबाय, बिनि उनावहाय बर'निफ्राय, बर' जाथिनिफ्राय मान सनमानखौ लुबैयो। अब्ला बेवहाय जोंहा मा खमि दङ? बेवहाय जोंहा मा बुजिनो गोनां दङ? दिनै गावनि फिसानि रोंनाय मानायखौ लानानै गोग्गानाय गोबां दिन्थियो मानसिफ्रा। थिगानो, जोंबो जाथि हिसाबै खुसि जायो। नाथाय गावनि फिसायादि गावनि अरिजिनेल जाथि, जेनुइन, माने गावदे बर'नि थैजोंनो जोनोम मोननाय, बे बुस्थुखौहाय दिनै फोरोङैखौहाय जोङो बिराद गिदिर खमि नुदों। आरो हाजार गिदिर माबा मोनसे पास जालाङा मानो, बबेबा गिदिर मोनसे कर्सफोरखौनो फोजोबनानै फैया मानो, माने जोंनि बर' जाथिनि गेजेरावहाय बिलकुल सान्थि गैयि बायदि खालामनायखौसो जोङो नुनो मोनो आरो गोजोननाय जोंनियाव फैया। कंग्रेचुलेसन हरोब्लाबो बाबांसिनै हरनो गोनां जायो। आरो दा बेखौ फकास खालामनानै आङो बे बाथ्राखौसो बुंनो सानदों, जों जेसेबांनाखि साना मानो बिनि 3 गुन 4 गुन जोंनि बर'नि इन्टेलेक्सुयेल गेदेरमा बिथांमोना सानो जानांगौ आरो बिथांमोना सेस्थाबो खालामो जानांगौ। नाथाय बिमा बिफानि माखासे नाजानाय, जुजिनाय, फोरोंनाय बेफोरबायदि गैयाब्ला बहा हानो? दा आङो माखासे आङो मा पास जादों, मा माबे आनजादखौ उथ्रिनो हादों, आङो बेखौ बुंनो थांला। नाथाय गावनि रावखौ सोलोंनो रोङि बा रायलायनो रोङिखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोननाय फैदों। आरो पास जादोंब्लाबो जोंनि बर' जाथिनि गेजेराव 100आव 50% बा 90% बेक्तियानो सान्थि मोनाखै बिथांजोनि जे बर' रायलायनो रोङियाव। आरो खुब आङो आफसुस मोनदों। दा अब्लाबो बरायबाय। आङो सानो फैबाय थानाय समावहाय जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि रावखौ रायलायनो फोरोंग्रोनाया मोजां होननानैसो आङो दिनैनि दिनावहाय बुंगोन। खारन जोङो बर' जाथि हिसाबै जोंहा सिनायथि दङ, राव दङ, हारिमु दङ। दख'ना, आर'नाइ, फास्रा बेफोरो जोंनिया एकदमबारे इउनिक, आलादा रोखोमनि। दा बेफोरखौ असनमान खालामनाय जायो होननानैसो आङो बुजिनो मोनो। बे बिथिङाव नोङो गासैबो ड्रेसखौ जोंनि ट्रेडिसनेल गानबाय, नाथाय नोंनि गोरबोनिफ्राय ओंखारनाय रावा जे गुबुननि जाबाय, बियो बेसेबां दुखुनांथावनि बाथ्रा। थ' रायजोफोर, नोंथांमोना बिनि सायावहाय मा बिसार खालामदों, बिलकुल कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव। फोरोंनाय बिथिङाव नोङो जेखि जाया स्कुलावहाय फोरोङा मानो, इंलिसावनो हक मायावनो हक, नाथाय गावनि बर'खौथ' जिबनाव बावगार होनो नाङा ना। नोंनि बर'नि हांखो, गारां हांखो, खौरां हांखो बेफोरनि सिनायथिफोरखौथ' नोङो माब्लाबाबो हेव खालामनो नाङा। नैबेखौ लानानै गोसोआवहाय इनायनो दुखु मोनदों आरो नोंथांमोना निउसफोराव नुदों जानांगौ। आङो निमाहा बियो जाय बेक्तिया बे बुस्थुखौ नुहैदों आरो जाय बेक्तिफोरा आंनि बुंनायखौ गोरोन्थि नुदों, अन्नानै निमाहा खालाम आरो सोदांना हरोब्लानो जाबाय। आरो आं अनलि फर गासैयावबो पारफेक्ट नुजोबदों, गाननाय जोमनाय, राव, गासिबो हारिमु बानायनायखौ, नाथाय गावनि रावखौ रायलायैनि थाखायसो आं गोसोआवहाय आघात मोननाय थादों। आरो स' आङो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदों। रायजोफोर, स्पेसियेलि सोरनिबा थाखाय बा जाथिनि थाखाय आङो खहा जानाय बाथ्रा बुंबोदोंब्ला गावनिनो आंगो बर'नि इउटुबार होननानै आंखौ निमाहा होयोब्लानो जाबाय। Thank you. बर' हारि जिउ गोलाव जाथों।